खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै गोथार फोरोंगिरि सान। बे सानाव UPPL नि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि बुङो। शिक्षाविद आरो बिथाङा नैथि राष्ट्रपतिमोन। दा बिथांनि जोनोम सानखौ जों फालिदों आरो बेखौ फालिनायनि गुबै गोनांथियानो जाहैबाय फोरोंगिरिफ्रा जोंनि समाजाव सुबुं धोन जौगानायनि थाखाय खामानि मावो आरो बिथांमोन नङाब्ला दिनैनि जि जोङो सोदोमस्रि मोननो हादों बेखौ मोननाय नङामोन। दा ओंखायनो बे सानाव अन्तत सानसेनि थाखाय जोङो फोरोंगिरिफोरखौ एसे अननांगौ, मान होनांगौ आरो बिथांमोननि खामानि मावनायनि सायाव जों एसे जोंनि जि रेसपेक्ट बे रेसपेक्टखौ जोङो होनांगौ। दा बेखौ आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो दिनै जोङो UPPL दोलो हिसाबै आरो आं बारग' एबसुनि आफादगिरि बा एबसुनि बिबानगिरि हिसाबै थांनाय गोलाव समाव नुबोदों कि भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामबोदों। बिथांमोना खुनु सेलारि मोना, बेथन मोना, नाथाय सानफ्रोमबो फरायसाफोरखौ फोरोङै दिनै बिथांमोना सुबुं धोन खालामबोदों। सरकारनियाव गोबां गाबख'बाय, बिख'बाय, सोमावसारबाय, दासिमबो भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै। दा ओंखायनो दिनै जोङो बे गोथार सानखौ भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरजों जोङो बेयाव फालिदों आरो बिथांमोननि जेंनाया जाहाथे थाबैनो जोबो बिनि थाखाय जों अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोङो दिनै सावरायदों कि जेरैखि जाया जोंनि जिखिनि भेन्सार स्कुल दङ बेखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेखौ आसाम सरकार, भारत सरकारनि खाथियाव जोङो नारसिनगोन आरो जोंनि जिखिनि बर' बिजोंनि भेन्सार फरायसालि, असमिया मिडियामनि भेन्सार फरायसालि, गुबुन मिडियामनि भेन्सार फरायसालि BTR गोरोबथायाव जिहेतु मोनसे लिरनाय दंखायो दफा, बे हिसाबैनो थाबैनो बियो इमप्लिमेन्ट जानांगौ आरो गासैबो भेन्सार स्कुला, कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ। बिनि थाखायनो जोङो दिनै सावरायदों आरो बे गोथार सानाव आङो गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि, आसामनि, भारतनि माने दुनियानि जिखिनि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ दिनै बे गोथार सानाव बावहरो। सेपारेट डाइरेक्टरेटनि दाबिया गोबाव बोसोर जाबाय, प्राय 30-40 बोसोर जाबाय, बियो जायाखैमोन। दिनै आसाम सरकारा बेखौ बेखेवनो नागिरदों, बिनि थाखाय जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जायैखायनो दासिमबो BTR गोरोबथायावबो बेखौ मोनसे दफा हिसाबै लाबोनो गोनां जादों। मानोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनांगौबा डाइरेक्टरेटआ जोबोद गोनांथार। आसामनि जि डाइरेक्टरेट दङ बियो जोंनि बिजोंनि जेंनाफोरखौ गोसो होआ, नायख्लेङो, बिमा बाथुलनि नोजोरजों नायो। बिनिखायनो गुबुन मोनसे डाइरेक्टरेट मोनथारनांगौआ गोनांथारमोन आरो दिनै डाइरेक्टरेटआ जाबाय। बियो लासैनो फुल फ्लेजेड महर मोनगोन, गोख्रों महर मोनगोन। जों बयबो नोजोर होबाय थानांगोन। बेखौ जोङो गोनो गोथो एबा जोङो गुबुन लामाजों नायनो नाङा, गुबुन नोजोरजों नायनो नाङा। एसेबां गोबाव मोनबोबाय, गेजेराव होआखैमोन, दा होबाय आरो दिनै अफिसियेलि चिफ मिनिस्टारानो इन'ग्रेट खालामनायनि उनाव बिथांमोनाबो बाध्य जासिगोन बेखौ मोगथाङाव मावनांगौ। आङो दिनै जोंनि जिबान आसामाव स्कुल्सफोर दङ, दिनै काउन्सिल एरियाखौ बाद होनानै बे स्कुल्सफ्रा जाहाथे डाइरेक्टरजों जगाजग खालामो आरो जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना लानो थाखाय नाजायो आरो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय बयबो दावगाबोयो आरो बयबो बर' बिजोङाव फरायनो थाखाय जोंनि मानसिफोरखौ आं खावलायनानै आंनि बिथां बर'आ भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानैबो गावनि बिबुंथियाव बुङो। रादाबा एसेनोसै।